उन्दुगासिनोसो दङ आं नै बेवहाय गामिनि गुन्दारि दखानाव। फैदो लोगोफोर कामिं सामथिं दसे फैदो लोगोफोर ना लाइमआव। नहीं करता है ना दसे उन्दुनानै थादों आं लोगोफोरना लाइमआवहाय दसे फै नायफै आरोना सोमदोन गयारि मा सोमदोन गयारि मा आदै मा खबर? औ मोजां सोमदोन गयारि खबरा मोजां। होदै ना आदै ना बिसौ ना आमाय? सोमदोन बरगयारियाव दङ। सोमदोन बरगयारिया गोबां दंलै जोंनियावहाय। आंनि न'खरनिबो दं ओमफ्राय हाग्रानिबो दं। सोर सासेयाबा गैलैलै मिनिया गोरिब जाबाय रावजोंबो नायसनजालिया। I am Minia. I am the sleep and Dokan. Today marketing something wet. I am sleeping in the Gami market things of the other matal. ओइ लोगोफोर सोर सानसेयाव खनबैसो खिफिनो हायो? सोर सानसेयाव खनबैसो खिफियो? आङो हिसाब नांगौ खोन्थालाय बक्सि सौगोन आं। दङ आं ओरैनो। I am on the home ministry. I am the something alcohol. Today you need 50 time. What is 50 time? सोमदोन बरगयारि ब्र मोजां। I am the मा होनोमोनलाय इंराजिनि लोंनायखौ? I am the alcohol drink the something. I am on the Ada Matal, Brother Matal and Gau Dokan sleep. Okay, now this light and दखानाव दंलै आं दखानाव। फंबाय सोमदोन दखानाव दं आं। Nama aदै लोगो गैयालै ब्र इथुमाव ओंखारनो हायाखै बेरायनो हायाखै। इउटुबाव बेरायनो हायाखै ब्र।
Zenro लाइमाव होदोंमोन आं जेनर दसे दामनाया एसे भुलि खालाम परेशान में यार क्या रे यार कोई नहीं very nice mosquito batak bite me. This is Tycoon and this is my guessing of the place and the mosquito batak bite me. Giyale? Giya. Fैबाय नोंमोन दा बबेसिमसो फैखो दुखु गोनां जिउआ रावबो लोगो गैया हारसिङै बे जिउआ दुखु गोनां जिउआव रावबो लोगो गैया हारसिङै बे जिउआ थास' बिबारा थास' बिबारनि न'आलाय महायथारा थास' बिबारनि न'आ मावसथे थास' बिबारखौ नायगौलै आं मोगथाङाव थास' बिबारनि महरखौ खाथियाव नायगौलै आं माबायदि मावसथे नै बोराया नै बोराया उदै देनानै थाबाय नै बोराया नै पर्बतजरानि बोरायो सियारिं खालामनाङासै साला सुवारखौ सेस फैसा दंजोबोमोन सालानि उदैयावहाय अरे बायरे उदैया फैसा गोजा मिनिया बारसिगोन बेंगलराव मेनमार्टआव बारसिगोन मिनियाया I am the Bangladesh. I am going to Bangladesh. नहीं तो म्यांमार बांग्लादेश में मैं नौकरी करता हूँ मैं जा रही हूँ आसाम में रहने के लिए जरूरत नहीं हम जा रहे हैं बांग्लादेश समझ गया नहीं तो कौन दोस्त लोग हैं मेरे लाइफ में आ जाओ आज बात करता हूँ थोड़ा जल्दी आ जाओ भैया जी कोई जर के है मंजर है फैदो लोगोफोर दसे आइए दोस्त थोड़ा बात करता हूँ मेरे लाइफ में है इस तरह नेट ज़्यादा नहीं लग रहा है और पिक्चर अच्छा से नहीं देखने पता नहीं तरह नेगेटिव निकल आ रहा है पिक्चर वो मेरा यहाँ पे और आसाम वाला का कैम है ना इस तरह थोड़ा नज़दीक मेन हाईवे का रास्ता इस तरह थोड़ा दुकान है मैं यहाँ पे है अच्छा ये देखो ये सब आसाम वाला का कैम है ये लेबर लोग रहता है इधर मैं इस तरह चाय दुकान है चाय वाला दुकान है मैं यहाँ पे है आ जाओ गोसोआ मानोबा
लांदां लांदां फैयालै दिनैबो मेना दिनै मैयानो फैनांगौमोन दा मेनालाय बालिसा फुखो खुसि नै बिसोर खुसि जादों बे गोसोआ खुसि नङा बोराय बिसोर खुसि गोसोआबो थाब खुसि जायोना मोननैजों मोनसे जाखोब्रा राजि मा सना जालाबायखो आं सनाङालै आं मेनसो मेन मनज बसुमतारी हाय हायानो हायसै खाफाल मुन्दा हाय मैं मुंडा कालिया है मुंडा कालिया बुश मुंडा कालिया हूँ Tora alcohol drinks. I am the sleep and my brother Matal and Sai Dokan. Yeah, okay. The now, bro. Please. The waitings and friend. How coming? Oi, khasiani खोनासंनो मा लोगोफोर khasiani लिया ओइ दा बै tlot ना लिया दा बै होनबाथाय जाबाय खासियानिया जोंखाबाय नों खाथियाव थाखासै खादो ओरैबायदि आरोना ओइ दै मासे 1K फैदोरा लोगोफोर 1K माथो 200 फैनांगौ जाखो tlot and दा बै माखौ दा माखौ Amunos लाबोसै एसे I am no जौ I am no cold drink लाइभ होदों आं लाइभ बारा जाथारबाय नोंनि गोसोआ मान्दावलि जालायलांबाय बे बोथोराव जायनो गाज्रि जाबेन उदै सुथेगोनलै मिथिबाय गाज्रि जानांगौ जायनो गाज्रि जाबेन उदै सुथेगोन ओइ जोङो जाथि बंसफ्रा सुदमारानि गोजासै दे आङो मिनिया बर'नि जाथि बंसफ्रा ओरैबायदि गाज्रिसै नायफैया मिनिया बर'आ गैया जाबाय दा नायनो बासै सोरबाया एसे माहाजोन जाबाय दुगा जाबाय लाजाराखौ नुवाखै नोंसोर लाजाराखौ आंनि जाथि बंसफोर लाजाराखौ नोंसोर नुवाखै दा लाजारा टेबोल सिङाव ओंखाम खनजाना सोरगो मोनहैदों नै बे मिनिया सोरगो मोनगोन नोंसोर मोनहैनाय नङा
ओइ लाइभखौ दोनथ'नाय जानायसैलै बेटारि गैला राजुफोर दोनथ'दो बाय बाय नमस्ते नमस्ते गुड इभिनिं थेंक इउ सो माच माय लाइफ okay no bro